गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ हादरारि ना आबादारि सान नेशनेल फिश फार्मार डे फालिनायजों लोब्बा लाखिनानै 100 ना आबादारिफोरनो 20,000 रांनि चेक राननानै होदों बिटिसि सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय कृषि बिगियान केन्द्रआव दिनै बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि बानजायनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों हादरारि ना आबादारि सानखौ फालिनाय जायो। मख'जाथावदि भारतनि ना आबादारि आरो ना फिसिनाय बिथिङाव गोबांथार बिहोमा होलांनाय डक्टर हिरालाल चौधुरी आरो बिथांनि खालेक डक्टर के.एस. आली कुन्ही बिथांमोननि गोसोखांथियाव दुलाराय भारत हादरावनो 10 जुलाइ खालाराव हादरारि ना आबादारि सान महरै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि CSD नील दास आरो एम राकेश ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै ना फिसिग्रा आबादारिफोरनि सिगाङाव आथिखालाव बिटिसिनि ना फिसिनाय बिफाना गोबांथार मावबिथांखि लानायनि गेजेरजों हाबा मावनायनि सायाव बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, आसाम गौरब बान्था मोनगिरि बिजनी पानबारि हालामनि आबादारि सर्वेश्वर बसुमतारी बिथांमोना। बिटिसिनि गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय बे हाबाफारियाव फ्राय 300 ना आबादारिफ्रा बाहागो लायो। हाथिगावआव सिनाय मोनै आइजोनि गोथै देहा मोन्दों। गुवाहाटी नोगोराव सिनाय मोनै सुबुंफोरनि गोथै देहा मोननाया गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो दिनै 10 जुलाइ खालि फुंनि समाव गुवाहाटी नोगोरमानि हाथिगावनि कनका ईदगाह मैदाननि साखाथियाव गंसे दालांनि सिङाव जिउ गैयै आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। सुलुंनि बायदिब्ला गोथै देहाखौ सिनायथिनो हायाखै आरो पुलिसआ गोथै देहाखौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। गसाइगावआव दिनै AWDCनि मावफुं सोद्रोमा लखन सरेनखौ गाजा गोमजायै बरायदों। आदिबासि हारिनि गासै मोनद' बिग्रायारि आफादजों भारत सरकार आरो आसाम सरकारा थांनाय 2022 मायथाइयाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामो आरो आदिबासि हारिखौ जौगालांहोनो थाखाय मोनसे AWDC काउन्सिल दाफुंना होयो। बे AWDCनिनो सासे मावफुं सोद्रोमा लखन सरेनखौ दिनै गावनि आंगो गामियाव रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जायो। मोनसे दुखुनांथाव खौरां, बयजोंबो मिथिजानाय सासे गोख्रों जार्नालिस्ट आरो राजखान्थिगिरि मनजित महन्तआ रुंसारि जाबाय। दिनै 10 जुलाइ समबारखालि फुंनि 2 रिंगासो समाव बयजोंबो मिथिजानाय सासे गोख्रों जार्नालिस्ट आरो राजखान्थिगिरि मनजित महन्तआ गुवाहाटीआव थानाय गौहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जोबथा हां लानानै अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांनि रुंसार जानाया रायजोआव दुखुनि सायखुम लाबोदों। आइराखि थियेटारनि रिहार्सेल बेखेवनाय साननि हाबाफारियाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बाहागो लानानै 5 लाख रांनि चेक गथायदों। बर'नि थुनफावथाय एबा थियेटार हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा मोजां गाज्रि बासियालासे 50-100 रांनि टिकेट दाननानै नायनो नांगौ होननानै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुंदों। मख'नो गोनांदि बिथाङा गावनि बिधान सभा बियाबाव बर' थियेटारनि पस्टार सिथाबनानै बर' थियेटारखौ अनसायनो रायजोखौ खावलायगोन होननानैबो बुंदों। जोंहा धेमाजिनि थियेटारफोरनि सायाव 100आव 90% खामानि मावनांगौ दं। बेनिखायनो जों पलिटिकेल पार्टियाव आगान सुरा। बे गोबां बाथ्राखौ बुंदों इउनाइटेड फाराम अफ एक्सन डिभिनि सोद्रोमा कैलाश बसुमतारीया। धेमाजि जिल्ला इउनाइटेड फाराम अफ एक्सन डिभिनि दैदेननायाव दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय सिलिकागुरि गुदि फरायसालियाव मोनसे थान्दै जथुमा खुंफुङो। बे थान्दै जथुमायाव एक्सन डिभिनि जेंना जेंसि आरो राहा सुस्रांनायनि सायाव गुवारै सावरायो। गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनजालि बिसि चित्रा बसुमतारीया थांनाय गोलाव समनिफ्रायनो किडनिनि गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दङ। क'क्राझार नोगोरनिफ्राय निउज लाइभ खौरां बिजोंनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनजालि बिसि चित्रा बसुमतारीया किडनिनि जेंना सोमजिनायनि जाउनाव थांनाय 10 जुननिफ्रायनो कलकातानि रबीन्द्रनाथ टेगर इन्टारनेशनेल इन्स्टिट्युट कार्डियक साइन्स नेफ्रल'जी डिपार्टमेन्ट देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बेखौनो खौरां मोननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा जायख्लं ब्रह्मनि बिसि चित्रा बसुमतारीखौ खौरां लानो दिनै फुंबिलि समाव क'क्राझार नोगोरनिनो थुलुंगाफुरियाव थानाय जायख्लं ब्रह्मनि न'खराव आगान होयो आरो बेराम फाहामथायनि थाखाय 1 लाख रांनि अनसुंथाइ गथायो।
आसामनि सासे CRPF मावफारिया गावनि सार्भिस राइफलजों गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। दिनै 10 जुलाइ खालि फुंनि 3 रिंगासो समाव आसामनि तेजपुरनि पिटख'वा गामिनि थागिबि प्रान्जल नाथ मुंनि सासे सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स CRPFनि मावफारिया झारखन्डनि चनकियाव थानाय 112 बेटेलियन अफ CRPF हेडक्वार्टाराव गावनि सार्भिस राइफलजों गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, आसामाव फिन 2 लाख लाइमोनफोरनो गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय खामानि मावनायनि थाखाय 2 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव खोथा होदों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि बिथाङा बुंदों, जायफोर लाइमोनफ्रा साख्रि मावनो गोसो गैया, जायफोर लाइमोनफ्रा बेफार फालांगि मावनायनि फारसे गोसो गुदुं, बिसोरनो बे 2 लाख रांखौ होनाय जागोन होननानै बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सोनाब बेंगल पन्चायत पल्सनिफ्राय गोमानाय बेलट बक्सखौ आसामाव बोखांनो हादों। सोनाब बेंगल जलपाईगुरिनि पलिं स्टेशननिफ्राय गोमानाय गंथाम बेलट बक्सनि गेजेराव गंनैखौ थांनाय 9 जुलाइ रबिबारखालि आसामनि कलंगन्जआव बोखांनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। सोनाब बेंगलाव पन्चायतनि बिसायख'थिया सोलिबाय थानाय समावनो माखासे दुथांफ्रा पलिं स्टेशनाव गाग्लोबनानै बेलट बक्सखौ लानानै थांदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। CRPF आरो पुलिसनि गोख्रों सोग्रोमनायाव आसामनि धुबरी जिल्लानि कलंज नोगोरनि गंसे फुख्रिनिफ्राय 2 बेलट बक्सखौ बोखांनो हायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।